खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं न'खरनि सोमोन्दै बा आंनि फंबायनि सोमोन्दै मोनसेबो भिडिअ लाबोनाय जायाखैमोन अन्नानै नैबे मोनसे भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो शेयार खालामनायनि खारना नैबे शिबसारनिसिम जाहाथे सहैयो आरो शिबसारनि आगदा आगसि उन सिगां जायफ्रा थाफाग्रा शिबसारा उमुगाव थां उमुखै थां होनना बुंबानो जायफ्रा थांग्रा बै व्यक्तिफोरनिसिमबो सहैयो आरो शिबसारा बे भिडिअखौ नायसनो आङो जेबो बुङा फंबायनि जाखिनि हालात बेखौसो खोन्थानो लुबैदों फंबाया मा फोरमायदों आरो फंबायनि बिसिया मा खावलायदों जों खोनासंनानै लाग्रोनि। बेसेबां गोबाव जाबाय नोङो बेस्थ' जानो? 1.5 बोसोर। 1.5 बोसोर जाबाय। ट्रिटमेन्टखौ मायावहाय लाया? ट्रिटमेन्टआथ' लागासिनो दङ। दा नै मा होनो बेखौ बेंटल गेट चिराङाव थेरापि खालामगासिनो दं। बिपिएफआव बेसेबां बोसोर खामानि मावबाय? आंथ' बिपिएफआ जा दिननिफ्राय जागायबोदों बै बोसोरनिफ्रायनो दङ आरो बिपिएफआव दोलोआव। दासिमबो दङ दाबो दङ। औ बिपिएफखौ मोजां मोनो आं हाग्रामा सारखौ खावलायनो लुगैयो जे बे आंनि अबस्थाखौ नुनानै हाग्रामा सारा एसे जे आंखौ सहाय खालामहरो बा अनसुंथाइ हरो बेखौ खावलायहरनो लुबैदों आरो। खुलुमबाय रायजोफोर। आंनि फिसाया दिनै स्ट्रक जानानै 1.5 बोसोर जाबाय। गोबां नायबाय नायब्लाबो फाहामनो हायाखिसै। दिनै बङाइगावआव ट्रिटमेन्ट खालामगासिनो दोङो। गोबां फैसा खारबाय। दा ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय फैसानि जोबोद आंखाल जादों। बेनि थाखाय हाग्रामा सारा आंनि फिसायनि थाखाय एसे अनसुंथाइ हरोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगौमोन। गोबाङानो गोबां खोथा बुंहरनो हागौ कमेन्ट सेक्सनाव, नाथाय उपाय गैया। बियो रायजो राजानाव खावलायाखै। गोनां जायोब्ला गोनां जाथारोब्ला आं एसामिस सेटेलाइट चेनेल आरो बेजों लोगोसे बर'नि जेसेबां खौरां बिजोंफोर दं आं बिथांमोनखौ लिंहरगोन, रायज्लायगोन आरो स्टेटमेन्टबो होनोबो गोनां जानानै फैगोन। माखासे बाथ्राफोरखौ खुला खुलि बाथ्राखौ आं मिडियाफोरनि गेजेरजों एसामिस सेटेलाइट चेनेल बेफोरखौबो लिंहरनानै खावलायनोबो गोनां जानो हागौ रायजो राजानाव। जिहेथु फंबायनि बिसि आरो फंबाय दिनै बिसोरो खावलायदों बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा बा नुसनदोंबा शिबसारनाव बे भिडिअखौ शेयार खालामनानै होयो आरो नोंथांमोना शेयार खालामनानै होबानो जाबाय। आं दिनै बारा बाथ्रा बुंनो सानाखै। फंबाय आरो फंबायनि बिसि बिथांमोना बुंनायखौ नोंथांमोन खोनाखाबाय जानांगौ। गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बिनाय थाखाबाय।